बर' फरायसा आफादनि जि मोनसे थांखि आरो उद्देश्य दंमोन बे उद्देश्यखौनो लानानै जों हाबा मावबोगासिनो दङ आरो दिनै भेरगाव ओनसोलनि रायजो राजाखौ आं बाख्नायगोन थांनाय समनि जिखुनु सोमावसारनाय आन्दलन दुलाराय बर' फरायसा आफादनि मेल मिटिं मोनफ्रोमबो हाबाफारियाव जिल्लानि दैदेनगिरि मिरुनि दैदेनगिरि भेरगाव आनसलिकनि सिंनिफ्राय इभेन आनसलिक भेरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि जुथुम्मा 35थि दिनै बे गेवलां मेल जिहेतु जोंनि मोनफ्रोमबो दखरा दालाइसा आरो जिल्ला आफादा आथिखालाव कनफारेन्स आरो कनभेनसन खुंगासिनो दङ बे हाबाफारिनि गेजेरजों बर' आइ आफा रायजो राजाफ्रा दिनै जेरावबो बाहागो लादों दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु माहारिनि सिनस्रि आफाद हारिनि लाइमोन युथ फर्स बर' हारिखौ एम्पावार खालामनाय समाज सोलोंथाइ रांखान्थि जोंनि सामाजिक आरो राजखान्थियारि गासै बिथिंखौ जोङो गोख्रोङै नोजोर होनानै दावगाहोनायानो जिहेतु एबसुनि गुबै जि थांखि आरो बेखायनो हारिखौ जेब्लाबो जोङो सांग्राङै आरो गोख्रोङै सक्तिशालि खालामना लाखिनांगौनि थाखाय बेबायदि जुथुम्मानि गेजेरजों मोनसे एवारनेस केम्पेइन जायो आरो हारिनि आथिखाल आरो इयुन आरो थांनाय समाव हारिया बबे बबे थासारिजों जोङो आगान सुरबोखो बा बारबोखो जोंनि खैदां खैफोद जोंनि माने मोननाय गोमानाय जोंनि दुखुनि सम जोंनि सहायनांनाय आत्मबलिदाननि सम बे समफोरखौ जोङो गोलाव सम बारबोबाय आरो इयुनाव गेरेमसा हारि दानांगौनि थाखाय बड'फानि जि सानथौ सानस्रि दङमोन आरो जोंनि आल्टिमेट थांखिसिम सौहैनांगौनि थाखाय जोङो हाबा मावलांबावनांगोन BSc मोननाय BTC मोननाय BTR मोननाय बे जोंनि मोनसे गौरबनि बाथ्रा आत्मबलिदाननि गेजेरजों जोङो आत्ममर्यादा मोनबाय आरो बे मोनसे जोंनि केपिटेल बेखौनो लानानै बर' हारि दानायनि गेजेरजों बिटिआरआवनो जा बर' कसारि ओनसोलावनो जा आसाम आरो भारत नाङैनो बर' हारिखौ जोङो गोजौ मासियाव जौगाहोनांगोन जोंनि राव थुनलाइ जोंनि सोलोंथाइ जोंनि हा हु गासै बिथिंजों बेखौ होनानै जोङो खामानि मावलांगोन आरो बेखायनो आङो दिनै बयखौबो खावलायदों जे जातीयताबादनि जि जोंनि थै जे जोंनि मोनसे आत्मबिश्वास बे जातीयताबादि थैखौ जोङो गुसु जानो होनो हाया जोङो आरोबाव जुजिलांबावनांगोन जिखिनि जों मोन्दों बेखौ जोङो मुल धन हिसाबै लानानै जोंनि हारि दानायनि थाखाय जोङो रेस जि मोनसे कम्पिटिसन जि सोलियो मुलुगाव बे रेसाव जोङो जेब्लाबो सिगां जाहैनांगोन दा प्राय 5 बोसोर जानोसै आरो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय भारत सरकारखौ जोङो गोख्रोङै नारसिनबोदों बिथांमोननि जि कमिटमेन्ट बे कमिटमेन्टनिफ्राय बिथांमोना बारग'नो हाया गामि सोसननायनि दायित्वआ आसाम सरकारनि आरो आसाम सरकारा दासिमबो 60 गामि थिसनबाय जोंनि जि दाबि दङ 300-400 खान गामि जे कन्टिगुवास बर' डमिनेटेड ट्राइबेल डमिनेटेड बेखौ सोजोबनांगौनि थाखाय गिबि मन्थ्रिखौ 21 सेप्तेम्बराव स्ट्रंलि जोङो नारसिननाय जादों आरो बिथाङा खोथा होदों जे पर्यायक्रमे गामिखौ थिसनगोन बेखायनो दिले जानाय आरो गोलाव जानायखौ जोङो मालाबाबो हास्थायाखै बियो गोख्रैनो जाफुंनायखौ जों लुबैदों आरो बिटिआर जि गोरोबथा बेखौ मर अट'नमि आरो फाइनान्सियेल अट'नमिनि मर्यादा होनायनि गेजेरजों जि मोनसे भारत सरकारा जि कमिटमेन्ट दङ बे फैबाय थानाय 1-2 मासनि गेजेराव मोनसे गिदिर एचिभमेन्ट बर' हारिया बिटिआरआव थानाय बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारिया मोननो थांगासिनो दङ बेनि थाखाय जों बयबो हाबा मावबाय थादों आरो जेला एचिभमेन्टखौ मोनगोन बे बड'लेण्डआ बे बिटिआरआ माने भारतनि माने लार्जेस्ट आरो देरसिन आरो सक्तिशालिसिन 6 सिडुल काउन्सिल जाहैगोन गोजोन्थों।